Hello friends, खुलुमबाय नोंथांमोन गासैखौबो बरायबाय दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ गासैखौबो आरोबाव फिन खेबसे चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबावबाय। दा गुड निउज लेटेस्ट आपडेट्स प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सरकारि न' जायफोरा मोनाखैमोन नोंथांमोननि थाखाय मोजां खौरां सफैदों दै लोगोफोर। दा बेनो जाहैबाय जोंहा गामि गामि माखासे भिलेज एरियाफ्रावहाय सार्भे जागासिनो दं आरो जाबायबो। दा एसएससि नि आरो माखासे जिबिका साख्रिफोरखौहाय लानानै बिथांमोनाहाय सार्भे खालामदों भिलेज बयनिबो न'आवहाय हाबनाय जायफोर सार्भे खालामजाबाय नोंथांमोना आइडिखौ थाबैनो मोनसिगोन आरो सरकारि न'खौ गोदान न'खौ नोंथांमोना मोनखासिगोन। दा जायफोराहाय सार्भे खालामनायाव थालांदों नोंथांमोनाहाय गावनो सेल्फ सार्भे खालामनानै अनलाइननि गेजेरजोंहाय मबाइल एप आवास प्लास 2024 बे एपखौहाय बिथांमोना लन्च खालामदोंमोन। बेनि गेजेरजों नोंथांमोना अनलाइननि गेजेरजों नोंथांनि आइडि प्रुफ नोंथांनि एड्रेसखौहाय नोंथांमोना साबमिट खालामनानै गथायहरनो हागोन। अब्लानो बिथांमोननि अफिसावहाय बे डाइरेक्ट सौफैगोन। दा बे सरकारि गोदान न'खौ मोननो थाखाय नोंथांमोननियाहाय सार्भेयाहाय नोंथांमोननाव खालामफैथारनांगोन। भिलेज हाबनानै गोबां गामियावनो खालामबाय। जों गोबां सर्स आरो मिडियाफोरावहाय खोनानो मोननाय आरो जों मेगनजों नुनो मोनबाय। दा सार्भे खालामनाय प्रसेसाहाय जागासिनो दङ बयनिबो भिलेजावहाय आरो लासै बे खामानिया जालांबाय थागोन आरो थाबैनो बे खामानिया जोबगोन। दा नोंथांमोना जायफोराहाय सार्भे खालामजाखाबाय नोंथांमोननियाहाय बे लिस्टआहाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव थांसिगोन। बियो ब्लकआवहाय बेखौहाय माखासे डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामग्रोबावगोन। बेनिफ्राय जुदि नोंथांनाव जेबो प्रब्लेम गैयाबा नोंथाङा क्लियारब्ला नोंथांनि बे भेरिफिकेसनाहाय कमप्लिट जायोब्ला डाइरेक्ट सेन्ट्रेलावहाय बियो एप्रुभ खालामगोन। दा गोबां दङ जोंहा न' मोनैफोरा गोबां दंबावो। दा बेनिखायनो बिथांमोना नैबे बोसोरावहाय एसएसजि आरो जिबिका साख्रिफोरखौहाय लाफानानै बिथांमोना सार्भे खालामदों। दा जिअ टिकिं खालामगोन बिथांमोनाहाय दा सार्भे खालामग्रोबाय आरोखि फार्स्ट लिस्ट हिसाबै। दा बिनि थाखाय नोंथांमोना आधार कार्ड जब कार्ड रेशन कार्ड नोंथांमोना डकुमेन्ट्स बिथांमोना नोंथांमोनावहाय बिदों जानो हागौ। जोंहा बिनि सायावहाय आसामनि सीएम बिथां हिमन्त बिश्व शर्मायाहाय माखासे बिथाङा मिडियानि गेजेरजोंहाय खोथा बुंलांदों। दा नोंथांमोना बिथाङा मा बुंदों बेखौहाय नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। কোনোবা দুখীয়া মানুহৰ ঘৰত যদি জীৱিকা সখী বাইদেউ যোৱা নাই ফৰ্মখন ফিলআপ কৰা নাই তেতিয়াহলে গাঁৱৰ যিকোনো সংঘৰ ল'ৰা এজনে যিকোনো আমাৰ ডেকা ল'ৰা এজনে দুখীয়া মানুহৰ ঘৰটোৰ ফটো তুলি ফটোটো আপলোড কৰি দিব পাৰিব। যোৱা ইলেকশ্যনৰ সময়ত যদি আপোনালোকৰ মনত আছে মই প্ৰত্যেকখন ইলেকশ্যনৰ মিটিংতে কৈছিলো যে এতিয়াৰ পৰা জিআৰএছক নালাগে গাঁও পঞ্চায়তৰ সেক্ৰেটাৰী নালাগে যাক ঘৰ লাগে সি নিজে জিঅ টেগিং কৰিব পাৰিব। আৰু এই ইলেকশ্যনৰ সময়ত দিয়া প্ৰতিশ্ৰুতিটো আমি পালন কৰি এইবাৰ প্ৰথম জীৱিকা সখী বাইদেউ আৰু দ্বিতীয়তে জীৱিকা সখী বাইদেউ যদি আমাৰ ঘৰলৈকে নাযায় নিজৰ ফটো নিজে তুলি আমি এই ফটোটো পোৰ্টেলত দিব পাৰিম। ইয়াৰ পিছত পোৰ্টেলত যেতিয়া আপোনালোকে ফটো দিব কোনটো কেঁচা ঘৰ কোনটো পকী ঘৰ বাকি যিখিনি প্ৰশ্ন আছে যে কৃষি মাটি কিমান চৰকাৰী কৰ্মচাৰী ঘৰত আছে নেকি এই গোটেই প্ৰশ্নবিলাকৰ লগত মিলাই আমি জিলাত এখন হিতাধিকাৰী তালিকা নিৰ্বাচন কৰিম আৰু লাষ্টত একেবাৰে শেষত আমাৰ চৰকাৰৰ কৰ্মচাৰীসকলে গৈ আপোনালোকৰ ঘৰটোৰ
ফাইনেলি যি লেটিচিউড লগ্নিটিউড যি লাগে এই গোটেইবিলাক লৈ সিলেক্টেড তালিকাখনৰ ওপৰতে তেওঁলোকে গৈ ফটোটো আকৌ এবাৰ আপলোড কৰিব কাৰণ নিজে ফটো তুলুতে জীৱিকা সখী বাইদেৱে ফটো তুলুতে ভুলো হ'ব পাৰে কিন্তু যেতিয়া চৰকাৰী কৰ্মচাৰীয়ে গৈ ফটো তুলিব তাত আৰু টকা পইচা দিবলগীয়া একো নাথাকিব কাৰণ সেইখনে হ'ল সিলেক্ট লিষ্ট অৰ্থাৎ ফাইনেল লিষ্টখনৰ ওপৰতহে তেওঁলোকে গৈ ফটো তুলিব গাঁও সভা তাৰ আগতেই হৈ যাব ব্লক তাৰ আগতেই হৈ যাব জিলা তাৰ আগতেই হৈ যাব আপোনালোকে গমেই পাব যে মোৰ নামটো সিলেকশন হৈ গল তাৰ পিছত আনুষ্ঠানিকতাখিনিহে আমাৰ চৰকাৰী কৰ্মচাৰীসকলে কৰিব আমাৰ অসমত প্ৰধানমন্ত্ৰী আৱাস যোজনাৰ ঘৰ বিতৰণৰ ক্ষেত্ৰত যিমান দুৰ্নীতিৰ অভিযোগ আছিল এই গোটেইবিলাক নোহোৱা কৰি এইবাৰ আমি এনে সুন্দৰ ব্যৱস্থাৰে নতুনকৈ আমি নোপোৱা মানুহখিনিৰো ঘৰ আমি বিতৰণ কৰাৰ বাবে বা ঘৰৰ তালিকা আমি সিলেক্ট